आइला बेंगलुरु नै माथो माथामसो बिजुरासो आंनि लोगोआनो गैया आयै बिदि जायोलै खाफाला। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जालायबाय। दा जोङो बायहेरायाव थांनो ओंखारदों एसे एसे बेरायहैनो नागिरदों। दा बेरायहैनानै नोंथांमोननो मा दिन्थिनो मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आंना खिबुआ जोबथा साबायलै बिजि सुजाना फैनाया दासो मा मोदोम माननायनि बिजि सुजाना फैदों आङो। लाजिनानैहाय फाफ्लियाव सुनो थिनबाय खिबुआवसो थुबाय बिजि थुग्रायाबो हिनजावसोबाव। जो साबाय दाखा दाखानो जोङो लेंदोंमोन जाहैबाय गोदान स्टेसनाव थांनो ओमफ्राय दा बबेयाव लाना फैखो मिथिला। फुराना स्टेसनसो मोनबाय आङो नैलाय बायफानालि फाग्लासो जागोनलै आङो गोदानावसो लेंदों बिसोरखौहाय अट' ड्राइभारखौ ओमफ्राय दानिया फुरानायावसो लाना फैबाय मा बुंबावनांगौ जाखो दे जारलासोलै बिसोरजोंबो खिब्रमाफोरजों। एकदमबारे जोङो लेंदों गोदानावसो ओमफ्राय दानिया फुराना स्टेसनावसो लानानै फैबाय जोंखौहाय माथो बुंबावनो। मेंलायबाय गोजौआव थाबायबोनाया। बाहेरायाव ओंखारनोसै एबार बाहेरायाव ओंखारनानैहाय थांनोसै। फैफैबायमोन बे स्टेसनाव ओरै नायनो हागोन ओरैबो स्टेसन दं ओमफ्राय माबा दङ जाहैबाय जोङो लेंदोंमोन गोदानावसो ओमफ्राय जोंखौ माहाय लाना फैखो फुरानायाव लाना फैबाय। ओमफ्राय जों दा मा बुंबावनो ना नांलायनो हायो ना मानो हायो ओरैबायदि जाबाय आरोखि। ओमफ्राय बोरैबाबो टिकेट स्केन खालामबायथाय गैला आरोखि जोङो फाइन नांबाय बिदि जानानै। ओरैबायदि मोजां स्रां स्रां मोनो बे स्टेसनावहाय ओंखायनो बेरायनो होननानै फैदों। बाराबो सिउ सिउ बार खोलो खोलो। दहनि थगायनायखौसो रागायानाबो जोंगायाखैलै आं। Wow, beautiful जायगा। वाव
फारौ जरा थाबैनो जुलि जासिगोन आंबो फारौ जरा नै माथो माथामसो बिजुरासो आंनि लोगोआनो गैया आयै बिदि जायोलै खाफाला बै मानैयाल' जरा आं बैखौ नुदोंमोन बेखौ नुवाखैमोन बिसिना जरा दंखायो ओमफ्राय आं हारसिं जाबाय मारै जाना गनांगौ जाखो दे आइयो आं बिदि नुबाय दा बिराद रागा जोङोलै जोसिलाबानो जायो दा हमना गोथाङै अरस्रोदनायलै आं कक्र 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 दा लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय खानायाबो माबा गसंलाबायजोब्बायलै गोलावसो लानोसै आं हिनजावफोरबायदि मासनि खाथबलायनानै दा आङो ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना माबायदि मोन्दों माबायदि नांदों बे स्टेसननि सायावहाय कमेन्ट बक्सआवहाय गाव गावनि साननायफोरखौ फोरमायहरनो हागोन आंथ' ओरैबायदि मोजां मोनो बेवहाय बार खोलो खोलो फैबाय थानोसो गोसो जायो सानफ्रामबो बेलासि समावहाय बेवहाय बार जानो थाखाय ओरैबायदि बार मोजां मोनो नोंथांमोना बुंनानै फोजोब हाया नोंथांमोनाबो बेरायफैनानै नाय अब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन दा आङो स्राय नोंथांमोननो राउन्ड दिन्थिनि दा बैयाव थाबोबाय जाहैबाय स्टेसन ओमफ्राय नै बेजों गिर्जा दं जाहैबाय आरो नोंथांमोना बर' गिर्जा फैनो गोसो दंब्ला बै ब्रिज गोथां दं मोनसेया ओरै गोजौजोंहाय ओरै होलायनाय बिनि सायावहाय बर' गिर्जा मोनसे दं बेप्टिस्ट चार्च नोंथांमोना बेयाव फैनो हागोन देवबाराव सानफ्रामबो 8थायावनो गिर्जा जायो गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय जै बर' हारिनि आरो दिन्थिबावगोन आं माने केमेरा गैयैखायसो खेबलाबायनो बायो भिडिअखौहाय लाजिनाय मोनो मबाइलजों खेबनो